बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 2 फेब्रुआरिनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था, लोगोसेनो अनसायलांबाय था। बाक्सानि निरमाली बर'नि आबैनि एदावनाय। बाक्सानि रैदोम बर'नि नों गोसो मोजाङै लाखिनोबा मुसलपुरनि जाफुं बर'नि हायनारिनिसिम, क'क्राझारनि रंजाली गयारीनि मोगथाङासो सिमां, बाक्सानि सबिराम बर'नि गोब्राब हाबा मावनो नाजानांगोन, क'क्राझारनि रिंकु नार्जारिनि दुखुनि हांमा, राजिब मुसाहारिनि सोमस्रि, क'क्राझारनि लब कुमार नार्जारिनि बुब्लि, मिथिसार ब्रह्मनि दैज्लाङा सौफैबाय, क'क्राझारनि रन्जय मुसाहारिनि जुलिया नङा गुबुनजों खन्थाइया सेबखांजादों आरो क'क्राझारनि फेखन बसुमतारिनि इंलिस मास्टार आरो बर' मास्टार सुंद' सल'आबो सेबखांजादों।